आं गलांगोन दे जाबाय दे जाबाय थगायदोंसो सेंग्राफोर थगायदोंसो माबोरै न'खौ गावख्रुबहैनानैलाय एके 47 जों बबे न'आव संसार जाहैनांगौ बबे न'आव संसार जाहैनो ने नङा होमबा पिस्तलजोंथ' गावबाय नाथाय मेगननि नोजोरजों गावबाय नङा होमबा खिन्थु बबे एके 47 जों बबे माबाजों गावनानै न'खौ गावख्रुबहैजोबनानै बबेयाव संसार जाहैनांगौ जाखो थगायदोंसो दे सेंग्राफोर अ नङाबा माथो पिस्तलजों गावोबा थैगोन नङा होमबा सोरजों संसार जानांगौ जाखो नङा होमबा फुजायाव